बे समाव मोनसे गोनां रादाब सासे गथ'नि थाखाय सरकारि अनसुंथाइ नांगौ नामा सासे गथ'नि थाखाय सरकारनि अनसुंथाइ नाङा नाथाय साथाम गथ' दंब्ला बिनो फारफ्रोमबो बिथिङाव मदद होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया সন্তানৰ কাৰণে চৰকাৰী সাহায্য লাগে নেকি নালাগে কিন্তু চিন্তা হলে তাক আমি সবে চাইবলৈ সহায় কৰিব লাগে সবে হয় না নহয় গৰু এটা ছাগলী এটা এনেকুৱা চব দিব লাগিব ঘৰ এটা नंगौ सासे गथ' थानाय नखरफोरनो गासै सरकारि मावथांखिफोर होनायखौ बन्द खालामनांगौ आरो साथाम गथ' थानाय नखरफोरनो बान्था होनांगौ होननानै बुंथिदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया সন্তানৰ কাৰণে চৰকাৰী সাহায্য লাগে নেকি নালাগে কিন্তু চিন্তা হলে তাক আমি সবে চাইবলৈ সহায় কৰিব লাগে সবে হয় না নহয় গৰু এটা ছাগলী এটা এনেকুৱা চব দিব লাগিব ঘৰ এটা मोसौ बोरमा न' बां आरो सरकारनि अनसुंथाइफोरखौ साथाम गथ' थानाय नखरफोरनो सरकारा होनांगौ बिस्वजित दैमारि बिथाङा हिन्दु नखरफोरखौ थांखिनानै बे बाथ्राखौ बुंदों नंगौ जायफोरा सासेल' गथ' थानाय हिन्दु नखरफोर दं बिसोरनो सरकारि अनसुंथाइनि गोनांथि गैया होननानै बुंदों बिस्वजित दैमारि बिथाङा बे बाथ्राखौ लानानै दायो रायजोआव गोबां सावरायनायखौ नुनो मोन्दों मोनसे जथुमायाव बाहागो लानाय समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव गोबां सावरायनायखौ नुनो मोन्दों बिस्वजित दैमारि बिथाङा बुंदों दि सासेल' गथ' थानाय नखरफोरा सरकारि अनसुंथाइनि गोनांथि गैया जायफोरा सानै साथाम एबा बेनिफ्राय बांसिन गथ'फोर दं बिसोरहासो सरकारि अनसुंथाइनि गोनांथि दं गथ' बुरजा थानाय नखरफोरनो सरकारा बान्था होनांगौ आरो मोनफ्रोमबो सरकारि मावथांखिफोरनि खाबुफोरखौ होनांगौ बे बाथ्राखौ रायजोनि हिन्दु नखरफोरखौ थांखिनानै बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया সন্তানৰ কাৰণে চৰকাৰী সাহায্য লাগে নেকি নালাগে কিন্তু চিন্তা হলে তাক আমি সবে চাইবলৈ সহায় কৰিব লাগে সবে হয় না নহয় গৰু এটা ছাগলী এটা এনেকুৱা চব দিব লাগিব ঘৰ এটা